खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि मोनसे गेदेर आपडेट। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि सायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ खुगा बेखेवदों। बे बाराव आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थादों। नंगौ, बेयो इराननि नङा, इजराइलासो गोरोन्थि खालामदों। इजराइलखौ आमेरिकाया जेबो खारनाव सहाय होनाय नंला होनना गेदेर थांखि लादों आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ। नंगौ, आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थादों। इजराइला आरोबाव जुथाइ रायजो आमेरिकानि रौनियाफोरखौ बाहायनो हानाय नंला। इजराइलखौ गोजोननाय मोनाखै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ, जायनि जाहोनाव इजराइलनि बेरेखायै रागा जोंखांदों। आमेरिकानि बे गिदिर थिरांथाया इजराइलनि गाहाय मन्थ्रिजों फनाव सावरायलायनायनि उनाव फैदोंमोन। आमेरिकाया इजराइलखौ गले-गले दावहाखौ बन्द खालामनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय इजराइला आमेरिकानि बाथ्रा खोनासङालासेनो दावहाखौ बन्द खालामाखैमोन। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि मोनसे गेदेर आपडेट। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि सायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ खुगा बेखेवदों। बे बाराव आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थादों। नंगौ, बेयो इराननि नङा, इजराइलासो गोरोन्थि खालामदों। इजराइलखौ आमेरिकाया जेबो खारनाव सहाय होनाय नंला होनना गेदेर थांखि लादों आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ। नंगौ, आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थादों। इजराइला आरोबाव जुथाइ रायजो आमेरिकानि रौनियाफोरखौ बाहायनो हानाय नंला। इजराइलखौ गोजोननाय मोनाखै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ, जायनि जाहोनाव इजराइलनि बेरेखायै रागा जोंखांदों। आमेरिकानि बे गिदिर थिरांथाया इजराइलनि गाहाय मन्थ्रिजों फनाव सावरायलायनायनि उनाव फैदोंमोन। आमेरिकाया इजराइलखौ गले-गले दावहाखौ बन्द खालामनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय इजराइला आमेरिकानि बाथ्रा खोनासङालासेनो दावहाखौ बन्द खालामाखैमोन। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि मोनसे गेदेर आपडेट। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि सायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ, आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ, जायनि जाहोनाव इजराइलनि बेरेखायै रागा जोंखांदों। आमेरिकाया इजराइलखौ गोजोननाय मोनाखै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ, जायनि जाहोनाव इजराइलनि गाहाय मन्थ्रिजों फनाव सावरायलायनायनि उनाव फैदोंमोन। आमेरिकाया इजराइलखौ गले-गले दावहाखौ बन्द खालामनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय इजराइला आमेरिकानि बाथ्रा खोनासङालासेनो दावहाखौ बन्द खालामाखैमोन
खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि मोनसे गेदेर आपडेट। इरान आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि सायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ खुगा बेखेवदों। बे बाराव आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थादों। नंगौ, बेयो इराननि नङा, इजराइलासो गोरोन्थि खालामदों। इजराइलखौ आमेरिकाया जेबो खारनाव सहाय होनाय नंला होनना गेदेर थांखि लादों आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ। नंगौ, आमेरिकाया इजराइलखौ हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थादों। इजराइला आरोबाव जुथाइ रायजो आमेरिकानि रौनियाफोरखौ बाहायनो हानाय नंला। इजराइलखौ गोजोननाय मोनाखै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ, जायनि जाहोनाव इजराइलनि बेरेखायै रागा जोंखांदों। आमेरिकानि बे गिदिर थिरांथाया इजराइलनि गाहाय मन्थ्रिजों फनाव सावरायलायनायनि उनाव फैदोंमोन। आमेरिकाया इजराइलखौ गले-गले दावहाखौ बन्द खालामनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय इजराइला आमेरिकानि बाथ्रा खोनासङालासेनो दावहाखौ बन्द खालामाखैमोन।